Hello रायजोफोर नोंथांखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग नाजालायबाय थ' नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै ओइलै गयबारिनि नै गामिया माबा आइजो आफादनि मिटिं जादों नामा महिला गटनि हा महिला गटनि मिटिं जादों सप्तायाव थिगैनो दंला आजिखालि आइजो आफादानो राजाना न हिनजावफ्रानो गोजौ आजिखालि नङा होमबा हिनजावफ्रानो गोजौ थिगैनो दे ज'याव नोंसोर जिराय बेयाव जिराय जों इफोराव जिरायगोन हा अ दे इसोरनि मिटिंखौसो भंग खालामना बायनो माले आङो हा मिटिंखौ सेफायबाय नोंसोरनि मिटिंखौसो नैया नैबे गयबारि न हाखाफोरा बुङो गुवाबारि नोंसोर बुङो गयबारि अ थिगैनो नै गयफ्रा बिराद दङ गयबारि ना गुवाबारि गयबारि जों दायो नैया गयबारि मोनसे जायगायाव फैदों गासैबो जोङो बर' आदैमु मादैमु गासैखौबो लोगो मोनदों गयबारियाव नैया माला बिथांमोना सप्ता फैसा खाङोना माने 200 खाङो माला इसोरा दुर्गा फुजानि दखना बायाखै नोंसिना दुर्गा फुजा जाया अ इसना ख्रिस्टमाससो इसना दुर्गा फुजा जाया ख्रिस्टमासनि अमा बेदर जागोन नोंसोरो अमा बायनो ख्रिस्टमासनि अमा बायगोन इसोरो माला मादैमुआ पुरा बायगोन न अमाखौ पुरा मासे बायखागोन ना जमायै बायसिगोन आच्छा ओइलै माला अमाखौ बारा बिसोरो ख्रिस्टमास अमा बायगोन अमा बायना जा गोदोरखौ बाया गोलावखौ अमा बाया मोसौ बाया अमासो अमा बयलार आच्छा मोसौखौ जाया जाखाया नामा ना जायो आच्छा नोंसोर जाया आरो आच्छा होमबा जोंखौ लिङा ख्रिस्टमासाव जोंखौ लिङा एबा जोंखौ लिंस ख्रिस्टमासाव ओइयाव फैगोन गिर्जायाव न अमा जानो फैनांगोन दे जों फैगोन दै मन्दिराव जायोना इयाव नोंसोरना मिथिया इबेना इबे नोंसोरना माबा मा आरसि नामा केथलिक नोंसोरनिया दे थिगैनो दे आरसि गैया ना नोंथिं हा नङा आरसिया बेलेग जां केथलिकआ बेलेग नोंसिनालाय मा एनएससि नोंसिना मा होनना बुङो एनएससिखौ एनएलसिया मा फुल फर्मा आच्छा इयार बेलेग माने बेलेग दंसै नोंसिना आरसि दोङो सोरनियाबा सिआर दोङो मा बेलेग मिलायजाबा नङा गासैबो मिलाय न आच्छा गिर्जाया बेलेग नोंसिना गिर्जाया बेलेग नोंसिना इबे आच्छा नोंसोरो आगोलनिफ्राय ख्रिस्टान लाखानाय ना पुरा जन्मनिफ्रायनो जोनोमनिफ्रायनो ना जोनोमनिफ्रायनो सोरबा गोदान हाबा जाफैनाय संसार जानाय आच्छा फिसालाफ्रा लाबोसिगोन बाथौ सालनाया मा होनो जन्मनिफ्रायनो ख्रिस्टाननि नेम मिथिजोबनो हाया जों सोलायबा आरो फिसाफ्रा गाज्रि जागोन बेनो लामायानो जोंना बे लामाया दिन्थिना बिजिरा होनायानो जोंनि फिसाफ्रा दे धर्मआ दे धर्मआ जियानो जा मोजां सलिना थाबानो जाबाय मानसिफ्रा मिलायबानो जाबाय बास बेनो आरो धर्मआथ' माने भारतबर्षआनो जाबाय माने जों जिखुनु धर्मखौ लानो हायो नालाय नंगौ नङा दे जेबो नङा नै साहा हटेलाव जों दा साहा लोंलायनि बिसोर बिथांमोनजों जों रायज्लायजोब्बाय बिथांमोनाबो माने केथलिक बा बाप्टिस्ट बा मिसनारि जियानक गासैबो बर' जियानक जों दा नै मोनसे हटेलाव साहा लोंनो फैदों साहा हटेलनि मालिका बे खिथा थादों नामा नैया मादै मा खबर आच्छा मा सावदों नोंलाय मालपवा नामा आलु सप ओइ दे बरिया बेफार आमदनिया नोंलाय नों मा बायनो फैदों नामा
नों जबाय आरो ने नायनो फैदो नैथि आरो खायसे दङ मा फानसै इयाव नोंलाय नोंबो बेपारि ना हटेलनि मालिक ना आंखौ मावनो लाखिदो मावनो लाखिदो थिगैनो नै जोंनि लोगोफ्रा नैलाय जोंनिया दसे साहा लोंनो फैदों नैबे जायगाया गुवाबारि न' गयबारि आচ্ছা बर'दो बुङो गयबारि हाग्रा बुङो गुवाबारि न' मैदेर बायना फैयो मैदेर गैथ'वादि न' फैया न' लाल साहा आरो नै ब्रेड चप गैलै जानो नायबा जोंनिया जाबाय नैया जाबाय जोंनिया लाल साहा ब्रेड चपबो बर'नि दखान गयबारिनि नैया बिनानावनि दखान न' नोंसा आइना इयो फिथाखौ बाय थानाया बिमाया फिथा सावबाय थादों बरियासे मोजां नांदोलै जायगाखौ दखानाबो थिगैनो सलायसाबो दखाना न' ओइलाय हिन्जावफ्रा दा माने अर्डार लायो जों सानि अर्डार मिटिं महिलाखौ दा मिटिंखौबा थिगैनो दे नैया जों दायो गयबारियाव माने बेरायनो फैनानै एसे माने साहा लोंलायबाय जों दा नै स्लाइस माने ब्रेडनि सप आरो लाल साहा लानायदो ओइ घन्टाया बिथिं दखानिया जों दा माने प्रथम फैदो बे खाथियावनो जागाया खिन्थु जों रङियानिफ्रायसो फैदों थेवबो जों बे गामिखौ आं दिनैसो प्रथम नुदों इसे हाबना मोनाखैमोन दा बिथांमोना जोंखौ ख्रिस्टमासाव हांख्रायदों जुदि मोजाङै थायोब्ला समाव जुदि फैनो हायोब्ला 25 डिसेम्बर ख्रिस्टमासाव फैनो नाजागोन दे रायजोफोर नंगौना नङा जोंखौ बराय होमबा आया बिथांमोना जोंखौ लिंदो जोंबो नायनोसै 25 थारिखआव फैनो नाजानोसै दे मोजां बरियासो सालायबाय था दै थांसै दा गासैखौबो बायबायलै न' दे थांसै नोंसोर गासैबो दे गुवाबारिनि मोनसे बे दखानाव जों साहा लोंबाय साहा लोंना दायो जोङो थांलायनो बे मोनसे आवगाय जायगाथिं नैया गुवाबारिनि जि माने गिर्जा गिर्जाया नैया गिर्जाया बिथांमोननि गिर्जाया गुवाबारि नङालै गयबारियानो बेखौ गुवाबारि गयबारि एरिया जाबाय गुवाबारि दैया बिराद बारिदों नैया ओइ थिंनो दैया बिराद बारिदों बगामाथि ओइ दैया बिराद गोसोम होदों बा बरिया होनदों फैबाय हादिया फै नांलाय फै Halo, jatuh tar. Kombinasi sampai. Kombinasi sampai. Kombinasi sebenarnya. Ada sih, ini kasih juga tuh. Ini mana juga tuh. Oh, itu mana itu mana ya? Biar parit dia, mar thar. Birat mana di Bogamathi ini mana birat mana di mana men Bogamathi ini mana sempat aja pakai cuma dia birat parina baik dia parina naik aja mana hayak sih nanti yang dia tolong sih mana dia mana naik aja mana hayak sih mana naik aja nanti kita mana naik kita misalnya mana bikin tidak ada lagi semua ya बाप नाय ओइ खासिया जोंना लोगो थांगासिनो दैया माने बिराद थार दोङो दै थार दोङो आं दासो बुंखांलायबाय जि नाय समाया मा स्पिड नाय नोंथांमोननि जों बारनायाखिसै ओइ लोगो सासेया आथिं बारदो थांनो बारदोंमोन बारबाय बिदिबाथ' पिस्ला दङ ओइ पिस्ला मा पिस्ला दङ आरो मानसि जों दै बारनो हादिया दै बारनायखायनो जोंना पासायफिनबाय फैसाया जोंना थांसिगोन आइ खासे बेग फैफिनबाय ओइ खासे बिराद पासायफिनबाय ना सोर बुंदों माने बेग फैफिनबाय आरो जोङो
जोंनिया बे लोगो सासे बिराद खिखर मावजिनि बिख्लो बेनिखायनो माने थांनाया जादियासै बिराद खिनो बारा जोबोद गाज्रि दामोन माने दै होनबा आं बिराद गियो आरो जागा खिथिं आदिया ओमफ्राय जागाबो गिदिर जादिया थेवबो जानो फैबाय मोजां नांदो दैज्लां बोथोरनि दै लास्ट सिजननि दै नुबाय गिनोबो लागा लास्ट सिजन आरो नैबे दैया जानो उनाव फैगोन गोजोन्थों जों बासायफिनलायबाय जोंनिया गोजौ जागा देखामनांगोन आरो देखामफिनलायबाय जों गोजौ जागा लासै लासै बासायफिनबाय सायबायनोबा बुजि मोनदोंलै फिसायफिनबाय फावसायफिनबाय बै लामाथि जोङो हादिया जों दा बै लामाथि थांलायनोसै हादिया होनना बुङो हादिया जोङो